खन्थाइनि मुं गोदान नबथि। जाय नबथिखौ गारनानै आं आइखौ खुलुमना गाबै गाबै बिदाय लाबोदोंमोन, बै नबथिखौ आं दिनै मानोबा जुदा मोनफैदोंमोन। हाजो हाला बिफां लाइफां जिब जुनार दाउसिन दाउलाजों डिमापुर माइबं सिखोना जाहाराव माइरं गबिन्द कृष्ण दैमालु जावलिया सोमदोन बिरगोस्रि गालि उदां आलो गोजोन रायजो खुंबोदोंमोन। बै रायजोआव दिनै आलि राय देबनाथ आरोबाव बड'फा बिनेश्वर सोमला सुजित हेलेना गायदेनि नबथियाव थुदु मुन्दा सिं बिल्डिं बांलानि गोजौ गोजौ न' आलो गोजोन जिरायना थानायनि सम नङा, गोदो गोदो उन्दुना थानायनिबो सम नङा। जों बे हानिनो सन अफ दा सइल। फै फै बयबो फै, जोंनि हाखौ सिख'फिननानै जोंनि हायावनो जोंनि नबथियावनो। बारि बागान ग्रोम ग्रोम बिफां लाइफां सारि सारि बिबार बारि, गंसे गोदान नबथि गायसननानै बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानाव अनलायना मोनसे गोसो खौसे गारांजों हारिखौ गेरेमसा महर होनानै थांना थानि जुगे जुगे।